हेलो लोगोफोर कनसेप्ट बरायहरनाय थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै आं मोनसे टपिक लाना फैदों माने ओरैबायदि माने बेले बेजे जाथाय आरो जोंनि बर' समाजाव बार बार जाफ्लेबाय थानाय गेदेर जा उन्दै जा बिहामजो उन्दैफोर जा बा हाबा जाफुनाय सेंग्रा गथ'फोर जा माने जोंनि बर' समाजाव माने एकदम मिथिनाबो मिथियै बायदि माने बुजिनाबो बुजियै बायदि माने एकदम बेले बेजे थासारिफोरखौ माने जोंनि बर' समाजाव माने बार बार माने जिमान माने बिसार खालाम जिमान माने एकदम नों बुजाय सोमजाय मिटिं खालाय मा आफादनो हो थेवबो माने बार बार माने जोंनि बर' समाजाव मिथिखानाय खोथाफोरानो बार बार माने जाफ्लेबाय थायो आरो आं दा फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोना निश्चय फेसबुकफोराव नुखाबाय जानांगौ लोगोसे बहुत भिडिअबो शेयार जादों लोगोसे माने फेसबुकखौ माने स्क्रल खालामना नायब्लानो माने बार बार बे भिडिअ मोनसेखौ नुबाय थायो आरो बेनि बिखय मा जामारदो बेनि बिखय मा जामारनो सानदों बा जोंनि बर' समाजाव बिदिनो गुबुंले थाबाय थागोन नामा बेनि फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो नोंथांमोना आंनि बुंनायखौ माने निश्चय माने मोजाङै भाबिना नायोब्ला मोजाङै माने शेयार खालामना नायोब्ला मोजाङै माने रिसार्च खालामना नायोब्ला नोंथांनि न'खरावबो माने मोजाङै सुख सान्थिया फैनो हागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ ससे क्लिप नायलांबानो जाबाय आं भिडिअखौ ससे क्लिप होनो हागोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोथा हरनो हागोन लोगोसे बिनि कुइसनफोरखौबो जेनेबा रिपिट लुगैदोंब्ला बा बेनि बिखय माबोरै जामारदों बा बोरै जादों बेखौ आं मिथिनो थाखाय बेनि बिखय फंनैसो बाथ्रा बुंनायाव बा बेनि बिखय फंनैसो माबा भिडिअ बानायनायाव माबा जिखुनु जाबा आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर आं बेखौनो फंनैसो बाथ्रा शेयार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय जोंनि बर' समाजाव ओरैबायदि माने बेले बेजे जाबाय दं आरो माने ओरैबायदि बेले बेजे जादों होनोबा सोरबा माने हाबा जाखाना थानाय हिन्जावफोरानो माने गुबुन हौवाखौ माने बरायनानै लानाय बा जेनेबा खोन्थाया बांसिन बिदि जायो जेनेबा सोरबाफोर माने हौवाया बेलेग जायगायाव खामानि मावनो थाङोब्ला हिन्जावा न'आव थायो नालाय लोगोसे गथ' गथाय थाब्लाबो माने गथ' गथायफ्रा माने स्कुल थांबानो होयोब्ला माने गुबुन हौवाखौ माने लाइन मारिनाय लोगोसे माने लिंना लाबोनानै रुमाव माने सेक्स गेलेनाय बेफोर बेले बेजेया जोंनि बर' समाजाव बिराद जागासिनो दं आरो जोंनि माने बर' गामि माने बेफोरबायदि माने बिथोरा बर'फोर गामियाव माने बेफोरबायदि माने स्रि स्रि सिखावै बिराद सोमजिबाय दं आरो दिनैसिम बुंनो थाङोब्ला नोंसोर भिडिअ बानायनानै जेनेबा ससियेल मिडियायाव हमजायोब्ला डिफेन्सनि मानसि फैफालायना पुलिसखौ लाना फैफालायना बिदि हमजायोब्ला ससियेल मिडियायाव एकदम बिराद गिदिर भाइराल जायो आरो माने बिराद गिदिर माने बम बायदि बेरफ्रुयो आरो माने नोंसोर दिनैसिम माने बेफोरबायदि माने भिडिअ बानायबाय थायोब्ला बेफोरबायदि माने एकदम माने भाइराल जाबाय थायोब्ला माने जोंनि इयुननि हाबा जानाय उन्दै गथ'फोरा माने इजियैनो एकदम माने बिराद गाज्रि जाखागोन आरो दै इजियैनो बिराद माने गाज्रि जाखागोन आरो नोंथांमोनानो माने बिदि भिडिअ बानायोब्ला नोंनि गथ' सासे दं होननानै बुंदो नोंनि हिन्जावा ओरैबायदि नोंखौ बुबाय आं जायबायदि माने गुबुन हिन्जावजों उन्दुदोंमोन रुमाव बे हौवाखौसो बुंहरदो आरो बे आदाखौसो आं बुंहरदो नोंथाङा बुजिना बुजियै बायदि नोंथाङाबोथ' एसेला बुजियोना नोंथाङा बिदि बुजिना बुजियै बायदि बेफोरबायदि माने अहंकार खामानि मावोब्ला माने मालाबाबो सुख सान्थि जायो आरो न'खरा ओरैबायदि थेर बेथेर बायफ्लेलांखागोन आरो दा हमना ला नोंनि हिन्जावानो डिफेन्सनि मानसि पुलिसफोरखौ लाना फैनानै रुमावनो नोंखौ माने हमनायखौ नुनो मोनबाय आरो होमबा मा जाबावगोन दा जाहोना मा बेनि थाखाय बिनि सायाव नों मा खालामनो सानदों गुबुन हिन्जावजों माने बरायजानाय नङा होमबा लोगोफोर गुबुन हिन्जावजों बरायजाना रुमाव सेक्स गेलेनायावसो नों हमजाबाय नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि जानो नाङा जोंनि बर' समाजाव माने ओरैबायदि बेले बेजेफोरा जागासिनो दं निजिनो माने सोरखौबा नासयनाय सोरखौबा माने एकदम बुलायलायनाय सोरखौबा माने बुथारनाय सोरखौबा इनडाइरेक्टलि माने गारिफोरजों सौख्लायनाय बेफोर माने जोंनि बर' समाजाव माने बार बार जाबाय दं आरो दै डाइरेक्ट खोथा बुंगोन आङो बे खोथाया एकदम मिसा खोथा नङा दा हमना नाया मानो दा नोंसोरनो एकदम बुजिखानानै संसार जाखानानै मालायनि हौवाखौ बुरखायदों आं बैबायदि आइजोखौ बुंगोन माने मालायनि हौवाखौ माने बुरखायनायखौबो बुंगोन आरो दै नोंहा माने हौवा गैयामोन नामा ना नोंहा हौवा थैजाबायमोन नामा बा नोंहा हौवा गैयामोन नामा आं बेखौसो बुंनो थांगोन आरो ना मालायनि माने संसार जानायनि गेजेराव हाबखावनो नाङालै बर'फोर आं डाइरेक्ट बुंदों हाबखावनाङा बा गुबुंले जायो दै बेफोर हाबखावनाङा आरो ना बा नोंहा जेनेबा नोंनि जेनेबा खाफाल लिरनाय बायदि नोंहा जेनेबा हौवा गैयाब्ला नोंहा बैसो थाखानाय हिसाबै सासेथ' नोंहाथ' संसार जानो थाखाय नोङो गुबुन संसार दाफिननो थाखाय नोंहाबो खाबु दंबोयोना नङा होमबा लोगोफोर नोंहाबोथ' एसे बैसो दंबोयोना बेफोरबायदि माने मालायनि हौवा गोनांखौ जेनेबा मालायनि हिन्जाव गोनांखौ माने बेफोरबायदि माने अकस्मातै बुरखायना रुमाव माने सेक्स गेलेनाया माने बिराद आनलिगेल जादों बेखौ माने गोख्रों एक्सन लानांगौ आरो मा गामिनि बिसोरखौ माने सायबिजिर खालामनानै बिसोरखौ आयेननि बेरेखा बायदियै बा आयेननि जेनेबा दलिनाव लिरखानाय बायदियै माने बिसोरखौ माने साजा होनांगौ आरो जेनेबा संसार जाखानाय हिसाबै
दै लोगोफोर आं बेखौनो बुंनो थाङोखि बारे बारे बेफोरबायदि जाबाय थानाङा जोंनि इयुन जोलै गथ'फोराबो ओरैबायदि माने दाबायदिनि दिनावथ' हमना ला 18 बोसोर सोरबाथ' एकदम बैसो जायियाव समावनो हाबा जानाय गथ'फोर दं बेले बेजे नांलाय खमलाय सबबो न'खरफ्राव जाखायो एसेलाय बेफोर माने बेफोरबायदि नुलाङोब्ला बेफोरबायदि जालायोब्ला माने आजिखालिनि दिनाव माने जानो बिराद गोरलै आरो बिराद आसान होनना बुंगोन माने बिदिखौ दै मा नों बिदिसो मा बिलाय मा बिलाय मा बिलाय नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंना होआखै नोंखौ वार्निं होदोंना होआखैमोन आं बुंलाय नै आंनि हौवाया नायदो नाय अबाव दं नोंखौ फैबाय बुंनांगोन नोंखौ वार्निं होदोंना होआखैमोन नों ओइ बाजारनि मालायनि हौवा सेनानि नों मा मोनदों मालायनि हौवा सेना ओइ बुन्दा मालायनि हौवा सेना मा मोनदों नोङो बाजारि नोंखौ वार्निं होदोंना नोंखौ वार्निं होदोंमोन आङो नङा होननाय नोङो ओइ बाजारि नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय वार्निं होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर सिफायबाय आंहा फिसाला सासे दं मिथिबाय फिसाला सासे दं नों मा मोनदों नोङो आंनि फिसालाया मा बरबाद जाया आंनि फिसाला नों फिसिगोन मोखां देखाय बे हिनजावबा मोखां देखाय होगोन आं मोखां देखायनो मा आंथ' नोंजों गैला मा नोंलाय मा खालामनो आं खालामदों साला नोंखौनो वार्निं होबालाय बे खारगोन सारखौ हम खारगोन बियो खारगोन आं बेखौनो बुंनो सानोखि बारे बारे बेफोरबायदि जानो नाङा बेफोरबायदि जाबाय थायोब्ला इयुननि गथ'फोराबो गाज्रि जालांनो हमो आं बेखौनो बुंनो सानोखि आंनि बुंनाय बाथ्राफोरा सोरजोंबा माने एसे बुंनायाव मानेब्ला सोरनिबा बांसिन बुंहैनायाव जेनेबा सोरनिबा फारसेखै जेनेबा हौवानि हिन्जावनिसो जादों नालाय ना हौवानि फारसे बुंनायाव बारा जादोंब्ला बा हिन्जावनि फारसे बुंनायाव बारा जाफ्लांहैदोंब्ला जेनेबा आंखौ निस्सय निमाहा होगोनखौ माने आं मिजिंथिनानै दं लोगोफोर आं माने जोंनि बर' समाजाव माने बेले बेजे जानायखौ माने बिराद अफार नुगासिनो दं आरो आजिखालिनि दिनाव माने थैलायनाय बुथारलायनाय जोबला आरो ओरैबायदि एकदम निसा लानाय मा लानाय एकदम बिबियननियाव माने सोरखौबा नासयनांगौ सोरखौबा बुनांगौ सोरखौबा जमनानै बुथारनांगौ बेफोरबायदिनो जोंनि बर' समाजाव बिराद बारनिफ्राय बार जागासिनो दं लोगोफोर आं डाइरेक्ट खोथा बुंगोन मिसा बाथ्रा बुङा जे बुंगोन खुला बाथ्रा बुंगोन आरो लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनोसै आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव बुंफ्लांहैदोंब्ला गोरोन्थि जाफ्लांदोंबा आंखौ माने निस्सय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगोनखौ मिजिंथिनानै थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेयावनो एन्ड खालामनोसै बर' हारि जिउ गोलाव जाथों।